खुलुमबाय इनसाइटनि बर'आव आं मिथु बर'। दुलाराय आसाम कन्स्ट्राक्शन वर्कर्स यूनियन कामरूप जिल्लानि बानजायनायाव माखासे मावदांसाफोरा सोमावसारनाय हाबाफारि लायो। कन्स्ट्राक्शन वर्कर्स फेडारेशन ऑफ इंडियानि बिथोनजों दिनै दुलाराय आसाम कन्स्ट्राक्शन वर्कर्स यूनियन कामरूप जिल्लाया CITU नि हेफाजाबजों धरनानि हाबाफारि लायो। धरनानि समाव मावदांसाफोरा रङिया श्रमिक भवननिफ्राय रङिया मावदांसा सामलायगिरि मावख'सिम आखाइ आखाइ प्ले कार्ड लानानै मावदांसाफोरनि अनसाय आयेनखौ रैखा खालामनायजों लोगोसे मावदांसाफोरनि मोननांगौ मानबान्थाफोरखौ थि समाव होनांगौ होनना स्ल'गान होयो। लोगोसेनो धरना होनाय हाबाफारिनि गेजेरजों गुवाहाटीनि लामायाव राजकन्या बरुवा मुंनि सासे सिख्लासाया गारिजों सौग्रावनानै जोखोम खालामनाय मावदांसाफोरनो थोजासे खहा सुफुंथाय होनांगौ होनना दाबि खालामो। CWFI कन्स्ट्राक्शन वार्कार्स फेडारेशन ऑफ इंडियार आह्वाনত समग्र देशजुरी किछुमान दाबी लई आमी आंदोलन करिছোঁ और এই आंदोलনৰ মানে আইন সংশোধन কৰাৰ বিৰুদ্ধে মূলত যে আইন সংশোধন কৰি নিৰ্মাণ শ্ৰমিক আইন সংশোধন কৰি এক শ্ৰম কোড যে কৰিছে তাৰ বিৰুদ্ধে আমাৰ এই আন্দোলন মূলত আৰু এই আন্দোলনৰ প্ৰতি সঁহাৰি জনাই অসমতো আমি আজিৰ এই কাৰ্যসূচী ৰূপায়ণ হৈ আছে আৰু ৰঙিয়াতো আমি আমাৰ শ্ৰম পৰিদৰ্শক মহোদয়ৰ জৰিয়তে এই কাৰ্যসূচীৰ জৰিয়তে আমাৰ শ্ৰম আয়ুক্তলৈ এখন স্মাৰক পত্ৰ আমি প্ৰেৰণ কৰিছোঁ।